सुइजारलेण्ड खालामनो हाया खुगानि खौरांजों खुगानि बाथ्राजों नोङो सुइजारलेण्ड बानायनो हाया दा बानायनानै देखाय फेस्टिभेल खुंनानै बिटिआर खौ सुइजारलेण्ड खालामनो हाया खुगाजोंल' बुंनानै जाया खामानि मावनानै देखाय मानगोनां प्रमिला रानिया गोख्रों रावजों बाथ्रा बुंदों मानगोनां बिटिआर नि सीएम प्रमद बर'नि सायाव नोंथांमोना जोबजासिम नायला भिडिअखौ जोबजासिम नायबा निश्चय बुजिगोन आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालाम स' लोगोफोर नायलांदिनि मानगोनां प्रमिला ब्रह्मआ मा बाथ्रा बुंदों गोख्रों रावजों जोबजासिम नाय बिनि उनाव कमेन्ट हो आरोना लोगोफोर खावलायहरनो लुबैयो प्रमद बर'खौ बाथ्रा बुङालासिनो नोङो खामानि मावनायखौ गोसो हो खिन्थु नोङो फेस्टिभेल खुंनानै बर' जातिनि जौगानायखौ लाबोनो हाया बिटिसि खौ नोङो समायना खालामनो हाया नोङो सुइजारलेण्ड खालामनो हाया खुगानि खौरांजों खुगानि बाथ्राजों दा बानायनानै देखायनायसै जोंनि क'क्राझार टाउनखौनो सुइजारलेण्ड बायदि बानायथोंना बानायथों बियो मोनसे दखरसे जायगायाव बानायथोंना कनफिडेन्सआ बयनिफ्राय फैयो जे रायजो राजायानो जेरावबो बे आवाजखौनो दिखांगासिनो दं बिपिएफआ फैफिनगोन हाग्रामा महिलारिखौ जोंनो नांफिनगौ जेरावबो हारसा बर' जेरावबो आं जेबो मिथिथारा बिनि भिजन डकुमेन्टखौ दा बिथाङाथ' बुंगासिनो मोजां बाथ्रा बुङो खिन्थु मोजां बाथ्रा बुंनायनि बिथोराव जेबोखौनो एक्टिभेट जानायखौनो नुवा खालि मिटिंल' खालामनाय नुयो आं मिटिंल' खालामनाय नुयो फेस्टिभेल खालामनाय नुयो फेस्टिभेलखौ जे मानो एथ' खालामनो गोसो आं बेखौ मिथिया माबा मोनसे रहस्य दं बिनि खिथुनाव आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय नङा आरोखि दङ बेखौ आं मोनथिगौ बे खिन्थु आं दिनै बुंनाय नङा आरोखि दा बेखायनो आं खावलायहरनो लुबैयो प्रमद बर'खौ बाथ्रा बुङालासिनो नोङो खामानि मावनायखौ गोसो हो खिन्थु नोङो फेस्टिभेल खुंनानै बर' जातिनि जौगानायखौ लाबोनो हाया बिटिसि खौ नोङो समायना खालामनो हाया नोङो सुइजारलेण्ड खालामनो हाया खुगानि खौरांजों खुगानि बाथ्राजों नोङो सुइजारलेण्ड बानायनो हाया दा बानायनानै देखायनायसै जोंनि क'क्राझार टाउनखौनो सुइजारलेण्ड बायदि बानायथोंना बानायथों बियो मोनसे दखरसे जायगायाव बानायथोंना सारा बिटिसि खौ सुइजारलेण्ड खालामनो नागिरदों बानायथोंनाय माबा मोनसे बानायनानै देखायथों बेखौनो आङो खावलायहरबाय प्रमद बर'खौ कनफिडेन्सआ बयनिफ्राय फैयो जे रायजो राजायानो जेरावबो बे आवाजखौनो दिखांगासिनो दं बिपिएफआ फैफिनगोन हाग्रामा महिलारिखौ जोंनो नांफिनगौ जेरावबो हारसा बर' जेरावबो फालांगि खालामग्रानो होन जेनेबा जोंना आइजोफ्रा हाथाय बाजार खालामो बयबो हाग्रामाखौ लुबैदों दिनै दा बिथांमोननि सायाव भरसा खालामनानै जोङो आसा खालामनो हायो जे फैगौ बाराव हाग्रामा महिलारियानो सरखारखौ दाफिननो हागोन जोंथ' लुबैबा जायाना रायजो राजानि लुबैनायजोंसो जायोथ' दा जों खालि रायजो राजाजों थानांगौल' आरोखि बिसोरजों प्रत्येक समायावनो जों थानांगौल' होमबानो जोंनि सरखारा फैफिनगोन हिसाब गैया खिन्थु फैनांगौआ 60-70 जनमोन हठात जाबाय जागोन जायानि मादाव माने हठात माने खोथा होबाय जोंना मानगोनां हाग्रामा महिलारिया बे हिसाबै माखासेयाथ' फैनो थाखाय लाहार फाहार खालामनांगोन खायसेया माने गावबा गाव खामानिफ्राव बेस्थ' थाबाय बहाबा थांलाबायबाय बिदियाव माने ज' जानो हायाखिसै बेखायनो दिनै खम जादों आरोखि बिसोरनिफ्राय फैनांगौआ 60-70 जन दंखायो आरोखि आंनो लिस्ट हैदोंमोन लिस्ट हैनायखौबो जागोन जाया नालाय आं लानानै फैलायलायबावासै दा गोदानसो लिस्ट होलायलायनांदों आरोखि बे जायखिजाया बिपिएफ दोलोखौ मोजां मोननाया दिनै लासै बारानिफ्राय बारा जाबोदों रायजो राजाया लुबैदों रायजो राजायानो लुबैदों बे हिसाबै फैगौ समाव जोंनि बिपिएफआनो सरखार दाफिननो गोहोखौ मोनगोन बे फोथायनाया जोंनाव दङ आरोखि रायजो राजाबो लुबैदों आरो रायजो राजानि जि आबहावा जे बिथांमोननि जि बुंनाय बाथ्रा खुगानि राव बेनिफ्रायनो मोनथिनो मोनो जे बिपिएफआ एखेबारे जबरदस्ति भाबै सरखारखौ खालामनो हागोन दिनै जयनिं जाफैनाय बिथांमोना बबेबा दोलोनिफ्राय फैनाय बिथांमोना एबसुनिफ्राय बांसिन दं दिनै एबसुनि एबसु वार्कार बिसोर लिडारफोर माखासे आरो माखासे एक्स एनडिबि दं बिसोरबो फैजोबनो हायाखै दिनै दा जिखि